सो हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि बड' फेमिलि 25K भिउस इउटुब चेनेलाव फिन आरोबाव खनसे बरायहरनाय थाबाय। सो लोगोफोर, दिनैनि भिडिअआ मानि सायाव जानो हागौ नोंथांमोना थाम्बनेल एबा टाइटेलखौ नुनानै बुजिखाबाय जानांगौ। सो लोगोफोर, दिनैनि भिडिअआ जाहैबाय जोंहा मोनसे गोदान आपकामिं बड' मिउजिक भिडिअनि बागै जानोसैलाय आरोना लोगोफोर। सो लोगोफोर, जोंहा गोदान आपकामिं फैनो गोनां मिउजिक भिडिअनि मुङा जाहैबाय बेंक पार्टी 2 दै लोगोफोर। सो लोगोफोर, जोंहा बे बेंक पार्टी 2 मेथाइ एबा संखौ रोजाबदों रिंखां ब्रह्म आरो मिनिबाला नार्जारि आदै लोगोफोर। नोंथांमोनाथ' सिनायखायो जानांगौ रिंखां ब्रह्म आरो मिनिबाला नार्जारिखौ। रिंखां ब्रह्मआ सासे मेथाइ रोजाबगिरि आरो बिथाङा सासे बड' मिउजिक भिडिअनि एक्टरबो दै लोगोफोर। आरो जोंहा नोंथांमोनाथ' मिनिबालाखौबो मिन्थिखायो जानांगौ। मिनिबालायाबो जोंहा सासे मेथाइ रोजाबगिरि एबा गान खनगिरिजों लोगोसे बिथांजोआ सासे एक्ट्रिस दै लोगोफोर, एक्ट्रिस एबा फावखुंग्रि दै लोगोफोर। स' लोगोफोर, नोंथांमोननो आङो मिनिबाला नार्जारि आरो रिंखां ब्रह्मनि आपकामिं मिउजिक भिडिअ फैनो गोनां मिउजिक भिडिअनि मेथाइनि ससे रेकर्डिं क्लिपखौ होना होनि, नोंथांमोना नायलांदो। स' लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बेनोमोन। नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला अननानै आंनि बड' फेमिलि 25K भिउस इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक, शेयार एन्ड कमेन्ट खालामलांनो दाबाव लोगोफोर।